जोंनि भारतीय जनता पार्टीनि रायजिक कमिटिनि आफादगिरि भुज कलिता आरो जोंनि मानगोनां मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि बिथोन मथे जोंनि दंग' मण्डल अफिसाव दिनै मोनफ्रोमबो ग्रुपनो गंफा रेडिअ सेट राननाय प्रग्राम लादों। बे रेडिअ सेटखौ मानि थाखाय रानदों होनबा जोंहा प्रत्येक मासावनो मास मोनफ्रोमावबो मोनफा मोनसे प्रग्राम जायो। बे जोबथा रबिबार मासनि जोबथा रबिबार मोनसे प्रग्राम जायो। बिदिनो मन्त्रि बाद जोंनि गिबि मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिनि जे मास मोनसेनि गेजेराव बिथाङा मा मावबोखो आरो फैगोन मासाव बिथाङा मा मावनो नागिरदों बेखौ रायजोफोरा मिथिहोयो आरो फिडबेक लायो। बबे रायजोआव बबे जायगायाव सोर मानसिया माबा मोनसे स्पेसियेल खामानिफोर मावदों नामा बेखौ बिथाङा डाइरेक्टनो बेजों कन्टेक्ट खालामनानै रायलायो आरो बेखौ जोंनि भारतीय जनता पार्टी जेसेबां दं भारतआव जेसेबां मण्डल अफिस दं जेसेबां बुथ कमिटि दं बेवहाय खोनासंनाय जायो। दा जोंनि जायगायाव बेवहाय नेटवार्क खुब उसुबिदा दंमोन। माने नेटआवबो जाया बा टिभि बा ओरैहाय माने लेपटपफ्रावबो जाया। ओंखायनो बेवहाय रेडिअ राननाय बेब'स्था खालामदों जाहाथे गोजान जायगानि बिसोरो रेडिअखौ बेनि भाषायाव खोनासंनो हायो। दा दिनै जों बे रेडिअखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि जायगायाव गोजान माने हाजो खर' जायगा बेवहाय गोबां जायगायावनो जोंना नेटआ मोना। ओंखायनो दिनैनिफ्राय जों आसा खालामदों फैगोन 31 डिसेम्बरनिफ्राय जों बे प्रग्रामखौ मोजाङै खोनासंगोन। जों बेखौ दिनै जोबोद माने गोसो गुदुंजों नाजावबाय आरो बेनि थाखाय जों आसामनि जोंनि बिजेपि दैदेनगिरिफोर गिबि मन्त्रि आरो लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रि बिथांमोनखौ बेखिनि सुबिदाजों जोंनो बे रेडिअखौ राननायनि थाखाय बयखौबो आङो धन्यबाद होदों। जोंनि मण्डलनि जानानै धन्यबाद होदों आरो बिथांमोननि जिउआ गोलाव जाथों। बिथांमोना दा जेसेबां मावदों बेनिफ्राय साबसिन रायजोनि समाजनि जाथिनि देशनि खामानि मावनो हादों जों बेखौ आसा खालामदों। बे 76 बुथआव गंफा जों भट होनो हाबाय आरो बेखौ जोङो एबार 31 डिसेम्बरनि गेजेराव बेनिफ्राय जों बाहायजेनगोन आरो जोंहा बेजों लोगोसेनो जे गाबोन जों सुसासन मोनसे प्रग्राम खालामगोन। बे जोंनि भारतनि आगोलनि गाहाय मन्त्रि अटल बिहारि बाजपेयीजिनि जोनोम सान बिथाङा जोंनि गेजेराव सुसासनखौ आराम्भ खालामदों। बै समाव जेब्ला प्राइम मिनिस्टारमोन बे सुसासन दिबसखौ जोंनि सारा भारतआवनो बेखौ पालन खालामनाय जायो आरो जोंनि बे मण्डलावबो गुबुन बुथफ्राव बे सासनखौ खालामनाय जागोन। बेवहाय जों बिथांनि मुर्तियाव सावगारिजों बिबार बावगोन माला गानहोगोन आरो लोगोसे बिथांमोननि जिबननि सोमोन्दै बिथांनि मावनाय सरकारि जे प्रग्रामफोर मा मावदों बेनि सायाव जों सावरायगोन आरो बेवहाय गोबां रायजो राजाफोरजों बेवहाय ज' जानानै जों बे मिटिंखौ खालामगोन। दिनैनिफ्राय जागायबाय गोथार बर'दिना रायजो राजाफोरसिम मा मेसेज दं? दिनैनिफ्राय जोंहा प्रि इभ ख्रिस्टमास दा मोनाबिलि समनिफ्राय जों प्रग्राम खालामगोन। दा बर'दिन समाव आङो बयबो रायजोखौ खावलायदों जाहाथे जिसु ख्रिस्टआ मानो फैदों बयबो मिन्थिगौ। जिसु ख्रिस्टआ संसारनि जे पापिफोरखौ बासायनो जोंहा आसा गैलामोन। गावजों गाव बुथारलायनाय दानथारलायनाय गासैबो जेराव समाजाव असान्थि जाबायमोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव सान्थि होनो गोजोननाय होनो आरो बयबो मानसिफोरखौ पापनिफ्राय बारग'नानै गोथार लामाजों जिउ जाफुं खालामनो बेखौ फैदोंमोन। बे हिसाबै जोङो दिनै बयबो ख्रिस्टानल' नङा सारा पृथ्वीनि जेसेबां जाथिनि मानसिफोर गुबुन धर्मनि मानसिफोर बे बर'दिनखौ पालन खालामनाय जायो। जोंबो दिनै बे जायगायाव जों पालन खालामगोन। बेवहाय आं बेखौनो खावलायो जेखि जे धर्मनि जाया मानो सान्थियाव थानानै गोजोननायाव थानानै जाहाथे बयबो अनलायनानै खौसेयाव थानानै देशआव जों जेखि सरकारानो जा बेसरकारि अनुस्थानफ्रानो जा बिदि खामानि मावलांनो खावलायो।